Kebetulan local university bisa company supported tim betul गिबियावनो खुलुमनाय बावहरबाय दिनै जोंनि बड'लेण्ड बिटिसिनि राजथावनि क'क्राझारनि नामदांखा बुहुम फरायसालि दिनै गोदानै बुहुम फरायसालि जाबाय आगोलहाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजमोन सरकारि फरायसालिमामोन दा दिनै बुहुम फरायसालि हिसाबै गिबि खेब स्टुडेन्ट सिटिजन बडिनि इलेक्सनाव जोंनि क'क्राझार इउनिभारसिटिनि इउनिट कमिटि बिएससि इउनिट कमिटि लोगोसे बिएसइउनि सापर्टआव जोङो माने बेवहाय इलेक्सनावहाय जों माखासे केन्डिडेट जोङो माने गसंहोदोंमोन दा बिथांमोना दिनै गोबांथार भट हिउज मार्जिन भट लानानै दिनै देरहासार जानो हाबाय दा बिथांमोना दिनै इउनिभारसिटियावहाय माने देरहासार जानायनि उनावहाय मोजाङै मोजां इउनिभारसिटिनि डेभेलपमेन्टनि खामानि मावलांगोन होननानै आसा खालामबाय आरो लोगोसे बिथांमोना छात्र समाजनि मोजां खामानि मावगोन होननानै आसा खालामबाय दिनै इउनिभारसिटि हिसाबै गोबां इसुसफोर दङ गोबां इउनिभारसिटि हिसाबै दिनै माखासे डिपार्टमेन्टफोर जोंहा बेवहाय सफैनो जायाखै बे हिसाबै गासिबो डिपार्टमेन्टखौ लाबोनाय खामानि लोगोसे माखासे फेकाल्टि मेम्बार्सफोर टिचार्सफोर बिनि सायावबो बिथांमोना गासैखौबो माने समाधान खालामगोन लाबोगोन बेखौ माने जोंबो बिएससि धोरोमनिफ्राय बिथांमोनखौ माने सापर्ट खालामगोन हेफाजाब होगोन आरो लोगोसे दिनै नैबे जोंनि इलेक्सनाव देरहानायनि थाखाय जाय बिथांमोनहा जोंनि फरायसा लोगो बिथांमोनखौ सापर्ट खालामदों गासिबो जाथि हारिनि स्टुडेन्ट बिथांमोन फरायसा बिथांमोन फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ आङो जोंनि बिएससिनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो लोगोसे बे इलेक्सनावहाय जोंहा जिएस हिसाबै गेरेमसा ब्रह्म बिथांजों लोगोसे जेसेबां केन्डिडेट देरहानो हादों बिथांमोनखौ जोङो जोंनि बिएससिनिफ्राय हाजारसे कंग्रेचुलेसन बावबाय लोगोसे बिथांमोना गावसोरनि मेहनतजों लोगोसे जोंनि इउनिट बिएससिनि मेहनतजों आरो लोगोसे गोबां बिथांमोननि सापर्टार्सनि मेहनतजों बिथांमोना दिनै नैबे इलेक्सनखौहाय माने गोबांथार माने हिउज मार्जिनाव देरहानो हादों बिथांमोननिसिम जोंनि बिएससि धोरोमनिफ्राय हाजार जों धन्यबाद बावबाय लोगोसे जोंखौ जोंनि बिएससिनि माने जाय माने पलिटिकेल पार्टिया जोंखौ दानानै होदोंमोन बिपिएफ बिनि जायनाखि मुरब्बि मानगोनां हाग्रामा मुलि सारनिसिमबो जोंखौ बिएससि दानानै होनानै छात्र समाजनि जौगानायनि खामानि मावनो खाबु होनायनि थाखाय रोजा रोजा जोङो बिएससिनिफ्राय सारखौहाय जोङो मान बावहरदों साबायखर बावहरदों साबैसे जोङो गासै माने 13 जनाव 13 जनबो देरहाबाय गासिबो केन्डिडेटआनो हिउज मार्जिन बिएससिनिफ्राय लानानै जेसेबां सेक्सनेल सेक्रेटारिफोर दङ गासिबो हिउज मार्जिनाव जोङो देरहानो हाबाय दिनै जोबोद माने बाख्नायथाव जोङो बिथांमोनखौहाय माने जोंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव खेबसे कंग्रेचुलेसन बावबाय साबायखर बावबाय लोगोसे फरायसालिनि जेसेबां जाथि हारिनि फरायसाफोर दङ जोंनि नैबे सापर्ट खालामनाय जायनाखि टिम बयस बे टिम बयसखौ सापर्ट खालामनानै देरहानायनि थाखाय गासैसिमबो जोङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय बिएससि जानानै जों बेखौनो गोजोननाय फोरमायदों आरो दिनै नैबे मोनाबिलि समाव गासै खौरां नायगिरि नोंथांमोनखौ जों गिबियावनो साबायखर बावदों आरो जायनाखि बुथुमना फैगोन नोंथांमोननिसिमबो आं गिबियावनो साबायखर बावदों दा जोंहा मिरु बिएससिजों लोगो नांनानै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिएससि गासै ज' जानानै जोङो क'क्राझार मुलुगसोलोंसालि बे मुलुगसोलोंसालियाव जोङो जोंनिनो टिम बयस बिथां गेरेमसा ब्रह्मनि दैदेननायावहाय बिथांखौ जोङो बिसायख'थि गेलेहोदोंमोन दा जोंहा बिसायख'थियावहाय 13 जन मेम्बारावहाय जों 13 जनबो देरहानो हागोन दा बेनिखायनो जोङो जोंनिनो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां चिफ अनारेबल चिफ जोंनिनो हाग्रामा महिलारि सार बिथांखौ जोङो गोजोननाय बावहरदों जोंहा क'क्राझार इउनिभारसिटियाहाय गोदान हिसाबै जोङो क'क्राझार इउनिभारसिटिनि माखासे जौगाखांनायनि खामानि मावगोन होननानै जोङो आसा खालामबाय निस्सय जोङो मिजिंथिदों जों इयुनावहाय बिएससि जानानैहाय जोङो क'क्राझार इउनिभारसिटिनि गासै जौगाखांनायनि हाबाफारिखौ जोङो जायनाखि सरकारजों जोङो सिथाबनानै जों खामानि मावगोन होननानै आसा खालामो गोजोन्थों।